जेम्स बोदो ब्लग सोरबा माबा खालामबाय फेक एकाउन्ट खालामबाय खालामनानै बेनियाव रियगरदो मिनिनाय एबा मा दुखु जादों मिथिया माबा दुखुनि बाथ्रा रायलायबाय थादोंमोन खोमा बेनिफ्राय मिनिनाय रियगरदो बेखौ मिनिदो थारमाने बेनि दुखुआव बेनिफ्राय बे डाइरेक्ट फरायबाय जेम्स बोदो ब्लगालाय दिनैलाय आंनो मानो कमेन्ट हरखो आंनि दुखुआव बिया माने मिनिनो मोनदो आंनि दुखुआव बियो आंखौ मिनियो जोंहा बर' मेथाइखौ डेन्स खालामग्रा बड'लेण्ड गट टेलेन्टआव सासेल' दङ बेनो जाबाय कल्पना वारि बेनि सायावबो जों सावरायगोन आरो लोगोसे माखासे आपडेट दङ जेम्स बोदो ब्लग एबा जेम्स मुसाहारि बा प्रकाश मुसाहारि बिथाङाबो रागा जोंदों बिनि सायावबो जों सावरायगोन खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय अब्ला गिबियावनो मोनसे निउस फैदों मोनसे गिथाव बाथाव निउस जोंनि बे आसामनि गलाघाट टाउन साखाथियाव सासे दुथां सुबुङा जाय सुबुङा गावनि बिसिजों केस जानानै जोबथेसालियाव दोनजादोंमोन बे सुबुङा जोबथेसालिनिफ्राय उदां जाखांनानै गावनि बिसिखौ फाथैलाइ बिसिनो नागिरदोंमोन नाथाय बिसिया फाथैलाइ बिसिनो राजि जायैयाव गावनि बिसिनि बिमा आरो गावनि बिसिखौ गोबुआथियाजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै बा गाग्लोबनानै इनाय बुथारदों आरो बुथारखांनानै गावनि 9 दाननि गथ' गोरलैखौ लानानै पुलिस बादाव थांनानै गावखौनो पुलिसनि आखायाव गथायदों जोबोद दुखुनांथाव जाथाय बेबायदि जाथायखौ जोंनि आसामाव खोनाफेराखैमोन गावनि बिसिखौ डाइभर्स खालामनो थाखाय बियो राजि खालामदोंमोन नाथाय बिसिया राजि नङामोन आरो बिसिजों लोगोसे बिसिनि बिमा आरो बिफायाबो राजि नङामोन बेनिखायनो बियो नैबे नुबाय थानाय दुथां सुबुङा बियो बे जाथायखौ खालामदों जोबोद दुखुनांथाव जाथाय जायबा बुथारदों बेनि मुङानो जाहैबाय नाजिबुर रहमान बरा आरो जायबा थैदों बा बुथारजादों बिसोरनि मुङानो जाहैबाय सन्जीब घोष बे जाबाय बिहाव जुनु घोष बे जाबाय बिखुनजो आरो संगमित्रा बे जाबाय गावनि बिसि बा संगमित्रा घोष बे जाबाय गावनि बिसि बे समाव दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय जोबोर गिथाव बाथाव जाथायमोन बियो आरो बिनि सिगां माने बिसिखौ बुबाय थानायनि थाखाय बिसिया बिनि सायाव केस होदोंमोन आरो केस होनायखाय बियो जोबथेसालियाव दंमोन ओमफ्राय जोबथेसालिनिफ्राय उदां जाखांनायनि उनाव बियो गावनि बिहाव बिखुनजों न'आव थांनानै बे जाथायखौ इनाय खालामदों अब्ला दानिया फैदो जोंना नेक्स्ट आपडेटआव बा नेक्स्ट खौराङाव जोंना नेक्स्ट खौराङानो जाहैबाय कल्पना वारि बिथाङा बर' मेथाइजों डेन्स खालामगासिनो दङ बड'लेण्ड गट टेलेन्टआव दा बेनिखायनो कल्पना वारिनो भटनि गोनांथि जादों आरो भट टाइमिंआ जाहैबाय फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनानि 10 रिंगासिम 10 AM to 10 PM नोंथांमोना भट खालामनो हागोन आरो माबोरै भट खालामनांगौ होनबाथाय माखासे भिडिअ दङ बेखौ नायबानो जाबाय आरो कल्पना वारियाल' नायल' सासे बर'नि मेथाइखौ मोसागासिनो दङ बड'लेण्ड गट टेलेन्टआव बेबायदिनो बड'लेण्ड गट टेलेन्टआव माखासे डेन्सार सिंगार बिदिनो गोबां दं आरोना जायखिया जियानो जा बे कल्पना वारिनो जायफोरा भट होनो गोसो दं भटखौ होबानो जाबाय नोंथांमोना भट होनो थाखाय नैबे बड'लेण्ड गट टेलेन्ट सार्च खालामनांगोन गुगोलाव बेखौ सार्च खालामखांनायनि उनाव नैबिदि फैगोन आरोना ओमफ्राय भट फर नेक्स्ट टप 15 बे थुदो बे थुनाय लोगो लोगो बिदि फैगोन बिनिफ्राय लिस्टफ्रा फैजोबगोन नों सोरनाव होयो एसे बोखोनानै जोंहा नै दा बिनानावनो होनांगौ नालाय कल्पना वारि बेहाय थिक होदो बैहाय गोथां जागोन आरोना बेहाय मार्क होनाय जायोबा ओमफ्राय बिनिफ्राय ओरै बोखोनानै भट होनाय ओंखारगोन आरोना गोथांनो बे खनसे थुनानै होदो दसे चार्जिं जागोन ओमफ्राय बिनि उनाव नै लिरनाय थागोन आरोना इउर भट हेज बिन प्रुभ मानि एक्स एनडिबि आफादा साबा सिख्ला गथ'जों लोगोसे सासे दालालखौ हमनायनि उनाव आथिखालाव गोबां सावरायगासिनो दङ आरो बेनि गेजेरावनो सासे इउटिउबारा गेम स्ट्रिमारनि थाम्बनेल लगायना होनानै गेम स्ट्रिमारजों पुलिसनो केस जादोंमोन आरो बेनि गेजेरावनो जेम्स बोदो ब्लग एबा प्रकाश मुसाहारि बिथांनि सायावबो मोनसे फैदों आरोना दा बेनि सायावनो प्रकाश मुसाहारि एबा जेम्स बोदो ब्लगआ
मा फोरमायखो बेखौ नायग्रोदो। बिथांमोना नुदोंना नुवाखै मोनसे भिडिअ आंनिया लासै मोनफैजोब्बाय अब्लाथ' फेसबुकाव बे भिडिअ गोसारजोबखासिगोन। आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ मा घटना। आं दिनै आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां टपिक लादोंमोन नाथाय टपिकआ दिनै आंनियाव उल्था जाबाय। थेवब्लाबो आं दिनै बै गाज्रि सिख्लाफोरा डेन्जार गें थायो बिसोरो माबायदि खामानि मावो आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ जाहाथे आंनि उन्दै उन्दै फंबायमोन आरो जों हौवा मानसिफोरा बैसोरनिफ्राय बासायनानै थानो हायो। दाब दाब जायगायाव बेरायनो थाङोब्ला भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा काहानिया मा जादों मिथिबायना? दाथ' सिचुवेसना जोबोर गाज्रि। बेबायदि समाव मैया सासेया आमखिया इउटुबाव लाइभ फैदों। लाइभ फैनानै बेनिफ्राय दानि जुगनि गथ'फोरा ओरैबायदि सैतान स्क्रिन रेकर्ड खालामखायो नों लाइभ फैयोब्ला बेनिफ्राय फेक एकाउन्ट खुलियो कमेन्ट खालामो बेनिफ्राय नों मायबा मोनसे बुंखनोब्ला नोंनि भिडिअआ डिलाइट खालामबाबो जाखाला रेकर्ड खा बिसोरनियाव। हिनजावफोर आरो सिख्लाफोर इउटुबार्सफोर स्क्रिन रेकर्ड खालामखाना लाखियो नोंसोरनि लाइभ भिडिअखौ। नोंसोर मालाबाबो साननाङा फेसबुक स्क्रिन रेकर्ड खालामखानानै दोनो नोंसोरखौ नायबाय थायो नेखाबाय थायो नों मा बुंसनो होननानै। बेखौ ध्यान हो बर' हारिनि इउटुबार्स सिख्लाफोर जानला मानला बाथ्रा बुंखनना। बेनिफ्राय बे आमखिनियाथ' जोबोर गिदिर नङा होमबा इउटुबा। बेनिफ्राय जेम्स बड' ब्लग सोरबा माबा खालामबाय फेक एकाउन्ट खालामनानै बेनियाव रियगरदो मिनिनाय एबा मा दुखु जादों मिथिया मायबा दुखुनि बाथ्रा रायलायबाय थादोंमोन खोमा बेनिफ्राय मिनिनाय रियगरदो बेखौ मिनिदो थारमाने बेनि दुखुआव। बेनिफ्राय बे डाइरेक्ट फरायबाय जेम्स बड' ब्लगालाय दिनैलाय आंनो मानो कमेन्ट हरखो आंनि दुखुआव बिया माने मिनिनो मोनदो आंनि दुखुआव बियो आंखौ मिनियो। भिडिअ आंनाव दं दा आङो नांगौ जायोब्ला मोजां होनानै बुजायगोन गाबोनहा लासै। बेफोरबायदि बुंदो बियो जेम्स बड' ब्लगआ आंखौ मिनिनो मोनदो रियेक्ट खालामनो मोनदो स्क्रिनशट खालामदो बेनिफ्राय दाबा स्क्रिनशट खालामनानै मा खालामनो नागिरदो। नोंथांमोना सानो बे जेम्सआ सोरबा सिख्लानि भिडिअ नायगोन? बे जेम्सआ सोरबा सिख्लानि लाइभखौ नायनानै कमेन्ट हरगोन नोंथांमोना सानो? नोंथांमोना सानो नामा जेम्सआ सोरबा सिख्लाफोरनि इउटुब भिडिअ नायो होनना? जेम्सआ मालाबाबो नाया। आं बेनिखौथ' नायखाथारा आं लाइभआवनो कन्टिनिउ बुङो आं बायसान्स आंनियाव नुजाफैयोब्लाबो आं गार'खायो आं नायखाथारा। आं जानला मानला भिडिअ नायखाथारा मायबा मोनसे सोलोंनो मोननाय भिडिअबासो नायो आं घन्टा घन्टाबाबो नायो आं। नोंथांमोना भिडिअखौ नुखांबाय जानांगौ। दिनैनि टपिकआ बेखिनियानोमोन बा दिनैनि माखासे भिडिअफोरा बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम जुदि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।